नै लोगोफोर जोंना बिखुनजोआ नै एनथाब देगासिनो दं दुर्गा फुजानि नै जा बुरजाखा खै केजि जागोनलाय सेरब्रैसो जागोनदां सेरब्रैल' सेरब्रै माथो बारासिन नुदों आंलाय सेरबायानो जागोनदां खथन जादोंना खथा मोनसे सेरबा जागोन बे मेङाखै माथो जा गोलोमबाय होनदो नै जोंहा दुर्गा फुजानि फिथा देदों नैबे गुन्दै बे हाखांबाय बे सालिगासिनो देबावो नै लोगोफोर जोंहा नै दुर्गा फुजानि फिथाया सालिगासिनो दं इनो देदों सेरथाम सेरब्रैसो जागोन देगासिनो दं नै देगासिनो दं देग्रा माखा आयै दङ नै दा बेखौ सालिदो अन देदो नै फिथा माबा एनथाब माइब्रा एनथाब सिथाव एवगोन एनथाबबो एवगोन आरो औ लारुनि माबा खालायसै माबानि नालेंखर लारु मालाया दुर्गा फुजायाव मन्दिरसो बेरायो नोंसा फिथासो देबाय औ जा फिथा जायो गाबोन थांगोन आरो दिनैसो जाखादों फुजायानो गाबोन फुजा हैगोन समबाराव जाजेनदों फिथा देग्रोबाय फिथाबो जागोन जुलाफिबो जाहैनो ओइनो लोमजादो हिमालिना ओइनो बुस्थुआ लोमजादो ओइलाय नै जादो इनि जिलापिया नै लोगोफोर फिथा देग्रा माखायनो मेंबाय सा लोंनो नागिरदों सासे हायाव जिरायनानै सा लोंबाय सासे सालिगासिनो मेङाखै लोंफैदो दुर्गा फुजानि जुलाफि जागोन जानांगौ नालाय एसे दसेयावबो जाखानांगौसो बेनो जिलाफि जादों मालाय जिलाफि निंखि नेमखि बिस्कुट नै हिमालिनिया लोमजादो दुर्गा फुजायाव लोमजादोसो नै खें खें जाथारदों मानसियानो ना नै खाफालाबो बुनायसो गोलैनानै ना मामि ओइनो खें खें जाथारदों मानसियानो हायगासिनो गोबां जागाखौ नुयो दहाय लोगोफोर दुर्गा फुजानि एनथाब सावनाया नै नारेंखलनिखौ एवखांबाय एबार नै सिबिं एवदो सारायाव एवगासिनो दं सिबिं गैला नालाय एवनो नागिरदों नै नै लोगोफोर खुसिया संगासिनो दं खुसिया नैथिं दालि जानो नागिरदों आरो नैथिं अमा दंखायो जोंना अमा बेसेबा बुरजा अमा एवनाय आंनि गेसआ लेथ्राथार जाना दंलै एनथाब एवदोंमोन ना ओंखायनो हुगारफिनासै आं दा ओंख्रि मोनखांना आरो फिथा सावबावनांगौ आंहा एनथाब फिथा थावनि फिथा नै लोगोफोर जोंहा थावनि फिथा एवलायबायनो ओंखाम मोनबाय नै थावनि फिथा एवगासिनो दं दा नै नै जोंनि मामिया फिथा बानायदों ओमफ्राय नै फिथा एवगासिनो दङ मामिया नै आंनि मामिया नायहरदों आबैयासो होनहरदों दे जोंनि आबैया नै उनानि मामिया फिथा बानायगासिनो दङ नै फिथाया गुवाहाटियाव लांनो आबै आबौआ गुवाहाटियाव लांनो नागिरदों आं मोनसे फिथा बानायदों फुनालनि मामिया आं मोनसे फिथा जानोसै मोनसे फिथा र' आं आखाइ सुनानै फैनि नायालै सनाखो जोंनि सनाया गोलैलायबाय संनो नागिरलायबाय एनथाब बिदि
Mantap saulainसै Rose, आइ लिंहरदो ओंखाम Mabe. लोगोफोर नायबाय थां माबायदि मावो फिथाखौ आंनि फिथा बानायनायखौ नागिरदो नाय गुवाहाटियाव हरनो फिथा बानायदो नै आयं फैदो जोंनाव आयंआ मालाय फिथा जादो हनै मोनजायाबो ना सुगार दंना थेवबाबो जाथारबाय बेसे जायो बन्द' नङा भिडिअ'सो बानायदों आं बेनो जागासिनो मोनजायाबाबो जाबायना नोङो नङाबा गाबोन जाफै आं गोदै गैयि बानायना जाहोगोन गोदै गैयि बानायना जाहोगोन आं गाबोन फै नङाबा दा बेलासियाव फै गाबोन फै जायखिजाया फै अन गुन्दैया दङ आं फ्रिजाव सोनानै दोनबाय फ्रिजाराव सोदो आङो अन गुन्दैया जि बुरजा देबाय नानि लोमजानानै माबानो मोनाखैमोन ना गोथाव जायो संख्रि होनानै एसे हाइजें होस्रोबाथाय मोजां जायो जानो संख्रिजों गोथावसिनसो जायोथ' थावनिया आं गोथावसिनसो मोनो नै आयंआ मालाय जागासिनो फिथाइया खामबाय खोमा आंना नै खामनोसै नालाय नै आसोल माहा सा लोंनायदो जानि मालाय बेरायफैदो फिथा देग्राया मालाय उवालासो जाहैदोंमोनहाय फुजा बोथोराव जायालै मामि जाया जादो माथो जादो आन्टि नै जोंनि न' खाथिनि साखाबा माथु बुजार दिनैसो जाफैबाय आंखौ हांसिगासिनो नालागे खायासो কি আৰু যে মোক দেখা লগাই যে দুবাইছে সত্যি ওকে না খবর সংসার মধ্যে সিনে মার এনেগौ जानाय दे हाय लोगोफोर उषानि चेनेलखौ मख'सै काबे हा ना जा लोगोफोर माबाफोर बिब' बिनानाव बिदा फंबाय जोंनि आदै मादै आबै आबौमोन जानायफोर उषानि चेनेलखौ जोंहा अननानै माबा खालामना हो आरोखि खालामना होनदों होनाबा गथ'आबोसो दे मारै होननांगौमोन मावबाय थायो साबस्क्राइब खालामनानै होन उषानि चेनेलखौ फार्स्टनिफ्राय होन होनबाय आं हाय लोगोफोर नङाबा हाय गाइस दे नों फोरोंग्रो मारै होननांगौ हाय गाइस जोंहा बिहामजो उषानि माबाखौ चेनेलखौ आं दिनै जोंनि बिहामजो उषानि माबाखौ भिडिअ माबाखौ इउटुबखौ माबा शेयार खालामनो आरो साबस्क्राइब खालामनो थाखाय नोंथांमोनखौ आङो दिनै खावलायनाय जाबाय अननानै नोंथांमोनहा जेसेबां हायो अननानै बेखौ बिनि माबाखौ लाइक खालामनानै नोंथांमोनहा हेफाजाब खालामनो थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय हाय गाइस मोर भन्टी चेनेलটো लाइक करिब সাবস্ক্রাইব করিব হাই গাইস মোর ভন্টির চ্যানেলটো সাবস্ক্রাইব করিব নতুন খুলিছে হাই গাইস কি কব